खुलुमबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय। लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। देग्लाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया आरो गेजेराव माखासे दानल'सै, जायखौ नोजोर बोनानै दायो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलो एबा दैदेनगिरिफोराबो दायो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थियारि हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो दायो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोर आरो सोद्रोमा नखरफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारि लाबोनाय बायदिनो दायो आरोबाव बिपिएफ लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव लाइमोनफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि आरो मिथिं दावथिं खालामनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिपिएफ लाइमोन गांखंनि गोबांथार दैदेनगिरिफोर जेरै प्रहलाद ब्रह्म, कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी आरो गोबांथार दैदेनगिरिफोरा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द ब्लकनि लाइमोन दैदेनगिरिफोरखौ लानानै राजखान्थियारि हाबाफारि आरो आथिखाल बिपिएफनि थासारिखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मोनसे खास्रि-बिस्रि जाथाय आरोबाव सोराङाव फैनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबोबाय थानाय जादों दि थारैनो बर' हारिनि गोबांथार सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मोजां मोनलायनानै बबेबा लामा दथा आरो बबेबा न'नि खथाफोराव बुथारनानै दोनजानाय। नंगौ, बे खोथाया जोंनि थाखाय गोदान नङा। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे जाथाया सोराङाव फैबावदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो गोबांथारै गोसारनायखौ नुनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला धेमाजि जिल्लानि सिङावनो थानाय 3 नं महनपुर गामिनि सासे 27 बोसोर बैसोनि सिख्ला जन्मेश्वरी बसुमतारी मुंनि सासे सिख्लाया गान्धी बस्ति गुवाहाटीनि इन्द्रजित पाद मुंनि सासे सिख्लाजों गोसो थोलायबाय थादोंमोन। नंगौ, दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला जन्मेश्वरी बसुमतारीखौ बे गावनि गोसोथोनाय सेंग्रानि न'आवनो फासि नांनानै थानाय अबस्थायाव बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोङाव गोसारबावनाय बायदिब्ला आरो नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला आरो दायो समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिथारनाय बायदिब्ला इन्द्रजित पेट बिथाङा थारैनो जन्मेश्वरी बसुमतारीखौ फासि नांनाय अबस्थायाव दंमोनब्लाबो नाथाय सिगांनो बोख्लायनानै दोननाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिदों। आरो जन्मेश्वरी बसुमतारीनि देहा सोलेराव थानाय गोबांथार दागोफोरखौ नोजोर बोनानै दायो जन्मेश्वरी बसुमतारीखौ बुथारनाय जाथाय जादों होननानै सन्देह खालामदों आरो गोबाङा बेनि सायाव दाय होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो दायो नखरनिफ्राय इन्द्रजित पेटनि मुङाव मोनसे एफआइआरबो होनाय जाबाय आरो केसखौबो दायो रेजिस्टार खालामबाय आरो रेजिस्टार खालामखांनायनि उनावनो दायो इन्द्रजित पेट मुंनि दुथांखौ सानमारि पुलिस स्टेसनाव खानानै दोननाय जाबाय होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनदों। एनडिएफबिफोरनि आद्रा थानाय केसफोरखौ दायो बिटिआर सरकारनि बानजायनायाव सम सम नारसिनबोबाय थानाय जादों। बेनि अनगायैबो एनडिएफबिफोरनि आद्रा थानाय मोननांगौ अनसुंथाइफोरखौ थाबैनो मोनगोन होननानैबो आसा खालामनो हायो। लोगोसेनो बारग' एनडिएफबिफोरनि जायफोरा पेरामिलिटारिफोराव मोननांगौ दं बिथांमोनहा थाबैनो मोनगोन आरो जायफोरा बैसो गैला बिथांमोननि नखरनि गोबांथार पास जानानै थानाय बिजाथिफोरा थारैनो आर्मि पुलिसफोराव साख्रि मोनगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि आथिखालनि सासे मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला देग्लाय 5थि बिटिआर गोजोन गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारनि बानजायनायाव मोनफ्रोमबो बियाबाव दायो गोजोननि थाखाय बाइकनि हानजा सुरनाय नुनो मोनदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो सायखं बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों जे थारैनो बारग' एनडिएफबिफोरा जेलनिफ्राय गबोनांगौखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकारनि बानजायनायावनो दायो सरकारफोरखौ ग्रोब ग्रोब नारसिनगासिनो दं। बेनि अनगायैबो बिटिआरआव
बारग' एनडिबिफोरनि मोननांगौ अनसुंथाइ आद्रा थानायफोरखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानै आसा खालामनो हायो। बेनि अनगायैबो आर्मि पुलिसाव बारग' एनडिबिफोरखौ सोसनथाइ होनांगौनि बेलायाव दायो गोबांथार बारग' एनडिबिफोरानो बैसोआ जायैलाब्लाबो नाथाय बिथांमोननि नखरनि जाथि खुरमाफोरा थारैनो आर्मि पुलिसफोराव मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। प्रमद बर'आ जेरैबायदि खोथा होदों बेबायदि मोनबो खामानिखौ मावनो हायाखै आरो दायो प्रमद बर'आ खामानि मावग्रा सुबुंबो नङा। बेनि अनगायैबो दायो प्रमद बर'आ बिटिसिखौनो मोनफानि उनाव मोनफा फाननानै जागासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दायो मोननै राजखान्थि दोलोनि गेजेराव गावजों गाव बाथ्रा सुंथेलायबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। जेराव प्रमद बर'आ मोनबो खामानि मावग्रा सुबुङानो नंखाया आरो बेयो खामानि मावनायबो नङा। अदेबानि प्रमद बर'आ दायो बिटिसिखौ मोनफानि उनाव मोनफा फाननानैसो जागासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिनायखौ नुनो मोनदों। दिनै गोथार बाथौ सान अदेबानि बाथौ फुजा। बे बाथौ फुजानि सानसे सिगां अदेबानि मैया बिटिसिनि मोनसे समनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा मोनाबिलियाव बाथौसालियाव आरज गाबनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो बाथौ फुजाया बर'फोरनि मोनसे गोजामसिन धोरोम आरो बे धोरोमजों खालि धोरोमजोंल' नङा, बाथौआ थारैनो बर'फोरनि हारिमु गासैबो बिथिंजोंनो सोनारनानै दङ। बेनिखायनो बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै साफ्रोमबो रायजो राजा बयबो बाथौ सानखौ फालिनांगौ आरो बाथौनि गेजेरजोंनो गासैबो हारि माहारिफ्रा थांनानै थागोन आरो बाथौ नङै गासैबो रायजो राजा धोरोमारि बयनिसिमबो जाहाथे बाथौ साननि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिहरनाय जायो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि मैयानि बे बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै आरज गाबनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मन्त्रि इउजि ब्रह्म आरो गोबांथार दैदेनगिरिफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै खौसेयै बाथौआरि आरज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। देग्लाय 2025 मायथाइनि 5थि बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ मेहेरगोनाङै चिरां जिल्लानि सिङावनो थानाय सिडली खासिकत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे खुंफुंनाय हाबाफारियाव गुबैयै फुंबिलिनि हाबाफारि बायदियै गोथार आरजखौ जागायनानै होयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा फिरफिलाखौ बिरहोयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि एबा सिएस बिनि मासिगिरि डक्टर दीपक बसुमतारी आरो बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो एबसुनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गरबिन्द बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैनो गेवलां मेलखौबो आबुङै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायावनो मोजांथारै सामलायलांनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै बाहागो लाफैदों गोबांथार आफादफोरनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो गोबांथार दैदेनगिरि सिगनेसार होगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै जाफुंसारनायाव हेफाजाब होफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनो हायाखैब्लाबो बेफोरनि मावनाया बोरै जानांगौ आरो सरकारखौ माबायदि नारसिनथाय होलांनांगौ बेनि गासैबो बाथ्राफोरखौ सावराय जथुम्मानि गेजेरजों सावरायलायनाय जायो होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों।